फेसबुकआव मा जादों होनदोंलाय मैया मोना बिराद हारलामोन ना फेसबुकआ एक गुली में दुई सिकार थाव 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 माबा मिसिं ओंखारलांबाय सोरबा जोंखौ बाया ना मारा होनग्राबो ओंखारनोसो लांबाय बोरै जाखो संसारालाय आंथ' बारा गोसो गैथारला इफ्रावहाय फेसबुकआवनो गोसोआनो गैबावला आङो बारा बेखायनो जानांगौ थानांगौ इन्जय खालामनांगौ बेयावल'सो आं गोसोसो बारा मा होनबावगोन आङो नोंसोरखौ सिसि आयदै सोरबा बायोबा आंखौ बायलै थैखागोन जानोसो जों थोस बिदि जायो नै आंलाय मा खालामदों होनदां थोस सोला